जों तिनी कायसा स्टोरी न खनावै नायलायनाय अ स्टोरी आनो शेयर खलायका ताखो रोहान देबबर्मा बिनि कामिं का खुवाय बबिनि लांमाव कायसा मिस्टेक खलायमानि कोथमा खा खलायो नरक ब कोथमा न खनावै या गुलो आबहाय मिस्टेक रक न खलायगला खिनै फायदिन के जों पुइला बिनि कोथमा न खनावै नायलायानो सालजा ताखोनि फेसबुक खरकजा बोरै एसएमएस जात खलायनायनि जेंखा हाकेयाव ताखो ब अबरैनि एसएमएस न मानै रिप्लाय रिवै दंखा पुइला बरक सिनिमुं नालायख्या जात खलायते अबरै अताकुक न हाय हनै सोंखा निनि जीएफ एबा गार्लफ्रेंड दा दं अताकुक बनो किफिल मुं रोखा ताबुकसाक जरा तै आनी गार्लफ्रेंड करिखो आं सिंगल न दंगो हनै तामु खलायनायनि बागै नों अकक सों हनै बो सोंखा अबरै बनो साका आंनि लांमानि थैयासाकनि लगिसं अंगैदा मानो हनै हाकेयाव ताकुक किसा वानसुगै अबरै न सोंखा निनि के बयफ्रेंड रक गरै दिबा हनै अबरै साका आनी बो गरै हनै आबनि उलखे अताकुक बो ताइवान सुगियावैनो अबरै न हामजागु हनै गसिवै नाखा हाके बरक हामजाग लायै न तालनै एबा तुमान अंखा सालजाके अबरै अताकुक न साका आनी आगिनि हामजाग माने चला आनो जाला खलाय सुखा आनी फटो रक न नावै भाइराल खलाय दंगो हनै अताकुक सोंका निना आगिनि हामजाग मा चलाखे बियांगनि बा हनै नरकनि आयंनि न हनै अबरै साका हाकेयाव ताकुक बिनागिनि हामजागमानि चलानि फटो न फुनुक दिहनै सानका ताइ बिनागिनि चलानि फटो रक न बो अताकुक न फुनुका फटो नुखेन अताकुक सिनुइ पाइखा अचला बिनि खरकसा बायाप न हाइपन अताकुक मुंसा सालिया सालजाके अताकुक अबरैनि फटो बाय बिनि फटो न थेपावै फेसबुक आपलोड खलाय रिखा रिलेशनशिप दंगो हनै अ फटो न नुगै अबरैनि आगिनि जे आचला कमेन्ट खलाय सोंका अताकुक न अमनिनि एक्स गार्लफ्रेंड दा हनै अताकुक साका आनी एक्स गार्लफ्रेंड या आनी ताबुकनि जे हामजागमानि बोरै एबा गार्लफ्रेंड दंमानि बनो आंबो बाय तालनि काका रिलेशनशिप दंमानि हनै अताकुक गुबैकक साका हाके अचला साका आं बायखे बिसिकनै अंगैसि दंखा रिलेशनशिप दंमानि हनै अताकुक बाय अचला कामि कायसा आगिनि सिमिनो सिनिलायो बाया आबनि बागै बरक कक बांलायनायनि फाइसिंग थांलायलिया उला बरक खरकनै अबरैनो तैयै कक सालायख्या हाके साइमान लायख्या जे अबरै बरक खरकनै बायनो हामजागै दंगो फिया मुं जुदा जुदा के अबरै बरक न सावै दनिखा आबनि उल्ल अबरै अताकुक न मालायनानि कक साका हाइपन अताकुक मालाय मान्याखो तामनों के लकडाउन नि जरा सालजाके अताकुक बाय बिनि बायाब कक बाक्सा अंलायै कन्फारेंस के अबरै न कल खलायख्या उल्ल अबरै कल रिसीव खलायख्या आफ्रो अताकुक बाय बिनि बायाब खरकनै न अबरै न कक सोंलायख्या फेबा अताकुकनि बायाब न सिनिया हनै अबरै सावै दंखा उलखे बिनि बायाब अबरै न हिनका नोंआ सोगदा चालाक जों खरकनै बायनो नों हामजागै दंगो हनै फेबा अबरै जे सोंजाकमानि रक न किफिलियावै हाय हनै साका नरक जे सापा न सावै दंलायदि आनी कपाल हामिया आं थैसि थांमा जाव हनै आमहाय सावै अबरै कल काट खलाय रिखा आबनि उलखे बनो कल खलायै बो कल हाबलिया सुइच अफ अंगै थांका आबनि ताइनि सालो अबरै अताकुक न कल खलायपिका बो अताकुक न बिनि अते खरकसा चलानि मुंगै तातालखे हामिया कक सानानि नायख्या हाइपन अताकुक अबरै न साका नों जोंनो जेसा कक सावै बो ताइ वालाय रुवै सिकागै मानगलाखा जों कक चाबलाय पाइख्या निनो माहाय चालाक दं मुंनो नुगै हनै अबरै साका फुरके नरक कक चाबलायो हुनके नरक न आंबो ताइ फियो गिया रां रिवै फानो नरक न प्रब्लेम बो खिख्लायनै हनै हाके अताकुक सोंका जों तामले चाया खलायख्याबा नोंसो जोंनो ताताल सावै थोंगै दं बिलि हनै अताकुकनि कोथमा अरन पाइख्या दा kokborok disclosure YouTube channel no tैनै आं Andrew Debbarma आं अ कोथमानि बिसिंतै केबो बोरै न हामिया हनै सानानि नायमाया तामनोंके बोरै रकनि बिसिंगो काहामबो दंगो दै हामियाबो दंगो आबो हायनो चला रकनि बिसिंगो बो काहामबो दंगो हामियाबो दंगो अ कोथमा न रगै नरक बो होस खलाय दंदि हनै सां अ कोथमा न साव निनि लाइबो गोबांमा बरक न फायै मानु हाइबनो नों पुइला फाचा एक्सेप्ट ता खलायदि जरा नादि ते जरा रदि जे बरक जरा न नायसिंगै मानिया बिनि थानि गुबै हामजाकमा गरै लाइबो गोबांमा न ताताल बरक एबा कारेक्टारलेस आमाहाय बरक रक फायो आबनि बागैनो होस खलायै दंनानि नांगौ मोखांनो नायै हामजाकना तानायदि बोखा ते तमुंनोसो नायै हामजाकदि हाके अ हामजाकमा थैयासाक न दंनाय
Tinino o kothoma no norok khnawi tamo sanani musung abo comment khlai sadi. Tai norok o kothoma no chajagui tongkhangke like tei share khlai redi. Bwskango tebo norok video omo haimanani bagui je katal phainarok subscribe khlaina di. Norok jotono kaham kwrwng no tongdi hambai.